रायजो राजा नोंथांमोन देबोरगावआव देबोर नांजोब्बाय। देबोरगावआव देबोर नांबाय, सेवलि बिबारा बारफुनानै ज्राव गोलैनानै गेसाव मोदोमजोब्बाय। रायजो राजा नोंथांमोन, नैबे समान बसुमतारीनि बुंनाय नङा, रायजो राजाफोरनि बुंनायसो। देबोरगावआव देबोर नांबाय, सेवलि बिबारा बारफुनानै ज्राव गोलैनानै गेसाव मोदोमजोब्बाय। रायजो राजा नोंथांमोन, दासान्दि सेवलि मेदामा ओरैबादि गारि लानानै ओरैबादि माने रायजो राजाफोरनिसिम गामि गामि हाबै हाबै मिटिं खालामगासिनो दं आरोखि। बबेबा जायगायावहाय कमिउनिटि हलावहाय मिटिं लानाय जादों। बै कमिउनिटि हलावहाय दुगा दुगा माने दुगि दुगि थांनानै बुंहैलायदों जाहैदों। लरेन्सआ मा मावदों बे जायगायावलाय जालायबावदों जाहैदों। लरेन्सआ मा मावदों बे जायगायावनो रायजोफोरनि सिगाङाव रायजोआ सासे गसंना बुंबाय जाहैदों, नों जि जायगायाव मिटिं खालामनो नागिरदों बाहायथ' बे कमिउनिटि हला लरेन्स बानायना होनायसो जादों जाहैदों। बिराद मोखां गोसोम जाहैदों, मिथिबाय, बिराद मोखां गोसोम जाबायनो, ओरैबायदि लाजिनांखाबायनो जाहैदों बे। ओमफ्राय थाब थाब बिदिनो मिटिं खालामनानै ओंखारबोबाय जाहैदों बे। आनिफ्राय दा बेजों जे नैबे गारिया खारफागासिनो दं रायजोफोर, नोंथांमोनाथ' रावबो मिथिया जानांगौ नैबे गारिया मानि थाखाय खारफादों होनना बुंबा। आरो बे गारिनि दामा बेसेबां नोंथांमोना मिथिगौ नामा? बे गारिनि दामा खमैबो 3 कौटि बा 2.5 कौटिनि गारि बियो। सनानि होननांगोन बै गारिखौ, बुजिबाय दा? बै गारिनि सिङाव गासिबो सना जोबनो रायजोफोर। बे गारिनि सिङाव नांगौ मुवाफ्रा सेवलि बायद'नि जिखिनि नांगौ मुवाफ्रा बै गारि सिङाव गासिबो दंजोबोनो रायजोफोर। बे गारि सिङाव बियो मा खालामो हाबै हाबै मिथिगौ नोङो? बै गारियावनो बियो एसे साजायनोसैलाय, ओंखारनोसैलाय, हासुनो ओंखारनाय, खिनो ओंखारनाय गासिबो नैबे गारि सिङाव दंजोबो आरोखि ना। मानो होनना बुङोबा हाग्रामा महिलारि सारा बेनो बायनानै होखाबाय। बे नों आंनि टयलेटाव हाबा रायजोफोर, बे नों आंनि फायखानायाव हाबा सेवलि मेदामा। नायदो नोङो रायजोफोर, 2-3 कौटिनि गारि बायनानै बिथाङा दिनै नैबे रायजोफोरनो दिन्थिदों, रायजोफोरनो खोन्थादों जे पाब्लिकखौ माबोरै सेवा खालामनांगौ, पाब्लिकखौ माबोरैहाय नायनांगौ। दिनै बिथाङा दानो नैबे केम्पेइननि टाइमावनो बिथाङा नैबे 3 कौटि 2.5 कौटिनि गारि लानानै बेरायोब्ला अब्ला पाब्लिकखौ मा सेवा खालामगोन? अब्ला पाब्लिकखौ मा नायगोन? गोबां जायगायाव केम्पिं खालामदों जाहैदों बियो, गोबां जायगायाव मिटिं लादों। बै मिटिंफ्राव बबेबा कमिउनिटि हल लानाय जादोंना, इउपिपिएलनि दोलोआ कमिउनिटि हल बानायना होनाय जादों। बेहाय बियो सासे मानसि रायजोफोरनि सिगाङावहाय होनहैदों जाहैदों, लरेन्स जुगाया बेहाय मा मावखो जादों जाहैदों। बेयाव मा मावखो होननायाव रायजोफ्रा सानै साथामा गसंना होनबाय जाहैदों, मेदाम नों जि जायगायाव गसंनानै दङ बे कमिउनिटि हला लरेन्स बानायनायसो जाबाय जाहैदों, इउपिपिएल दोलो बानायनायसो। आइ सिथोबा मिथिबाय, सिरि जाखाबाय जाहैदों बियो, सिरि जाखाबाय जाहैदों, लासिं सिं मोनखाबाय जाहैदों। दा बेनो रायजोफोर जे पाब्लिकनि थाखाय बिथांमोनहा 17 बोसोराव नैबे देबोरगाव समस्ति एबा नैबे क'क्राझार समस्तिखौनो होनबाय आङो। बै क'क्राझार समस्तियावहाय बिथांमोना 17 बोसोराव मा मावखो? गोबां गामियाव दासिमबो लामा हाबनाया, बै गामि हाबनाय लामाफ्रानो जायाखै। बिथांमोना नैबे कारिगावनि लामाखौल' बानायजोब्बाय, डेभेलप जाजोब्बाय होनबा जागोन नामा? जाया, नङा होमबा? गथिखे सेवलि मेदामा सेवलि बिबारा बारफ्रुनानै गासिबो सिरिना गेसाव मोदोमजोब्बाय नैबे क'क्राझाराव। आरो नैबे देबोरगाव समस्तियावथ' दा बुंखासै, देबोरगावआवथ' दा थांखासै, माने देबोरगावआव गासिबो गेसाव सेवलि बिबारनि मोनामखाथारबाय आरोखि ना रायजोफोर। दानिफ्रायनो नैबे सनानि ओइ गारि, सिङाव सना जोब जाहैदों गासिबो बे गारिया। आरो बे गासिबो बेहाय माने पार्लारनि मानसि दंफाखायो जाहैदों, माने दसेनो मेकआप खालामना थिनहरो जाहैदों बेखौ, बुजिबाय? खिनाय हासुनाय जानाय लोंनाय गासिबो बेना बाहायनो दंजोबो जाहैदों। गोबां मानसिफ्रा बुंदों आरोखि, मानो बेबायदि बे गारिखौ लाफाबाय थादों? जे रायजोफ्रा होनदों, जे गोबां रायजो राजाफ्रा होनदों नैबे क'क्राझार समस्तिनिया बिथाङा दासो जे नैबेहाय MLA जे गेलेनो ओंखारदों सेवलि मेदामा, नाथाय बेहाय दानो बियो बेफोरबायदि गारि लायै लायै ओंखारगासिनो दं। नाथाय पाब्लिकखौ मा सेवा खालामगोन? जों गरिब गुन्द्राखौ बै सरकारा जोंखौ नायाखै। आरो अब्ला नैबे सेवलि मेदामा मैया दाखालिसो फैनानै बिथाङा मा मावगोन? आरो दानो जे नैबे गारिफोरखौ लाफानानै बिथाङा नों आं पाब्लिकफोरनि टयलेटाव हाबा रायजोफोर, नों आं पाब्लिकफोरनि टयलेटाव हाबा। आनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा बुंदों आरोखि ना, लरेन्सनि अनगायै बाहाय भट होनाय नङा। जे बिथांनि खिथुआव खारफानायनि खारनानो बेनो रायजोफोर,
बिथांनि खिथुआव खारफानाय खार'ना बेनो बिथांनाव फैसा दङ थाखा दं बिनिफ्राय बयबो जागोन बयबो एफा एफा लागोन मानो होनना बुङोबा बिथांमोनहा नैबे गारिया खारबाय थायोबा जों पाब्लिकफ्राना बेंगा जाजोबनो हागौ बेंगा बुजिबायना बै गारिया ओरैबायदि खरसा जाखायो जाहैदों सानसेयाव खमैबो 40,000नि बाजेट जाखायो जाहैदों खमैबो 40,000सोनि थाव खामखायोनो बे गारिया बुजिबाय दा अब्ला नोङो पाब्लिकखौ मा सेबा खालामगोन हो नायदो जाबायदि ओंखारबोबाय गानफब जोमफब देलायनानै बिब' बिनानाव सानैजों ओरै बेराफारसे मुनमुन ओरै बेराफारसे नों सेवलि अब्ला नों नायदो लैहोर माने ओंखारबोबाय बिसोर बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौ लानानै नाथाय रायजो राजाफ्रा बेजों थाफादोंब्लाबो रावबो भट होनाय नङा मानि खार'नाव मानो होनना बुङोबा बिथांनि हासबेन्डआनो बा बिथांनि हाग्रामा महिलारि सारानो जे बिथाङा 17 बोसोर सलायबोनाय टाइमावनो गासिबो नाय नोङो दासिमबो बबेबा गामियावहाय खना खना गामि हाबनायफ्राव ना लामायानो जादों ना दालाङानो जादों ना मोनसे बे कमिउनिटि हलानो बानायदों गथिखे रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला रायजो राजाफ्रा बे बारावबो लरेन्स इस्लारिनो होगोन आरो बेजों थाफानायनि खार'नानो बेजों थाफानायनि खार'नानो बिनि फैसाखौ जागोन बिनि फैसाखौ नस्थ' खालामगोन आरो बेनो भट होनाय नङा बिथांनि गारिया ओरैबायदि सनाजोब जाहैदों सिङाव रायजोफोर ओरैबायदि सनाजोब दा बेनिखायनो बे हाजार नैबे क'क्राझार समस्थियाव देबोर नांब्लाबो बिथाङा बाव खामानि गैया बै सेवलि बिबारा ज्राय सिरिजोबखाबाय सिरिनानै दा गेसाव मोदोमजोब्बाय रायजोफोर बुजिबाय दा गेसाव मोदोमजोब्बाय बे गेसाव मोदोमनायाव बेयाव नोङो सोरबा रायजो राजाफ्रा रावबो मोनामसुला मानो होनना बुङोबा सेवलि बिबारनि गेसाव सेवनाया नोंसोर माबायदि मोदोमो नोंसोर मिथिगौ नोङो मानसिनि खिनिख्रुइ गाज्रिसिन मोनामो सेवलि बिबार मोदोमनाया बुजिबाय दा रायजोफोर दा बेखौनो आं खावलायो नोंथांमोना जेबो गोनो गोथो दाजा जेबो साननांगौ दरखार गैया नोंथांमोना नैबे फैबाय थानाय बिधानसभा इलेक्सनाव लरेन्सआनो देरहागोन आरो लरेन्सआनो बेहाय पावाराव थागोन बिथाङा थांनाय 5 बोसोरावबो बिथाङा गोबां खामानिखौ मावदों गोबां दाब जायगायावहाय कमिउनिटि हल बानायना होदों गोबां लामा दालांफोरखौ बानायदों गोबां रायजो राजाफोरजों गासिबो जाथिफोरजों बिथाङा सावरायदों गासिबो जाथिफोरनि लिडारफोरखौ लानानै बिथांमोनहा दैदेनदों थाबायदों मोजां गाज्रि रायलायदों रायजोफोरजों दिनै सेवलिया महा बुजिनो दिनै सेवलि मेदामा महाय मिथिनो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ बिथाङा नै दिनै बैफोरबायदि गारि लानानै ओंखारनानै सुफुंनो नागिरदों नाथाय रायजोफोर नोंथांमोना बुजिखायो जे दानो जे नैबे गारिखौ लानानै ओंखारखादों 2.5 कौटि बा 3 कौटिनि गारि आरो बे गारिया सानसेयावनो 35-40 हाजारसो थाव खामखायो खरसायानो अब्ला नों नायदो गोबां मानसिफ्रा बुंदों गोबां मानसिफ्रा आंनो शेयार खालामदों नैबे बै गारिया सेवलि मेदामजों खारफागासिनो दं होननानै बेहायनो जायो बेहायनो खियो बेयावनो हासुयो बेयावनो देदलायो जाहैदों बावनो फालारनि मानसि दंखाबावसो जाहैदों रायजोफोर अब्ला नों नायदो बै गारियालायनो गासिबो सिङाव सना जोबलायनो बे आरोखि थ' रायजोफोर गथिखे बेनि पाब्लिकनि सेबा खालामनाया बेनो बैफोरबायदि गारिजोंसो थानानै बिथाङा सेबा खालामगोन दा गथिखे बेनिखायनो बे बारावबो लरेन्सनो बयबो रायजो राजाफ्रा होगोन आरो लरेन्सआ मावखानाय हिसाबै बिथांखौ बयबो सापर्ट खालामगोन आरो बेजों जायखिनि रायजो राजाफोर बेरायदों बिथांमोनहा गासिबो बिनि थाखा फैसाखौ लानानैसो बिनि थाखा फैसाखौ नस्थ' खालामनो थाखायसो पाब्लिकफ्रा बेरायफागासिनो दं रायजोफोर एसेनोसै